Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लाबाय। वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल मम्मी लाहारी। जों दा कपार भिडिअ बानायनो थांनो रेडि जानानै दङ। नै सासेया एक्ट्रेस दिनै आं बेसे मोजां देलायदो। फार्स्ट टाइम देलायनानै आंखौ ब्लग भिडिअ बानायनाय नुदों नोंथांमोना। बेबो कपार भिडिअ बानायनो थाखायसो। नङाबाथ' आं देलायनानै ब्लग भिडिअखौ बानाया। जाब्बा जुब्बासो न'आव जेरै थायो ओरैनो बानायो आरो आं। ओमफ्राय सासे लोगोआ बुंहरखांबाय देलायनानै ब्लग भिडिअ बानायनांगौ होमबासो मानसिफोरा नायो होननानै। सिख्ला मानसियानो मा देलायनाबो ब्लग बानाया होनना होनदोंमोन आरो आंखौ। ओमफ्राय थेवबाबो माने देलायफ्लांनायानो जाया। देलायबासो लायनो मानसिफोरा नायो, साबस्क्राइबार बारायो लायनो। नोंगोना नोङा मिथिया। Hey guys. Masa lo mesti anda kenta berah deh. Mesti ya. Ang बै हायेननि सिख्लाखौ मोजां मा मोनलायो बै हायेननि सिख्ला आं होननायखौ बानायान्दो। बै हायेननि आं बर' सिख्ला मोजां मोनबाय आंखौ सासे सेंग्राया। नैबेनो ओमफ्राय आंनि भिडिअ लानो गोनां जायगाया। आयौ रे मा खासिखौनो नुवा ओरै खालामलांबानो जायो बिबारखौ। हेलौ लोगोफोर, भिडिअ खालामखांबाय दानिया जों थांफिननोसै। नै निब्बा निब्बिनि पस्ट जासावनाया दासान्दि बेखौनो लाना दावराव दावसि। नै आंनि भिडिअ ग्राफारा। भिडिअखौनो बानायनो मोनासै आं, बिनियावनो टाइमानो मोनालाय लांबाय। थेंक इउ। दानिया जों न'आव थांफिननोसै। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ मा कभार भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै। आंनि भिडिअ कभार लानायनि जायगाया बेखिनियानो आरो। बे खन्द'आवनो लादों, बेनिफ्राय बेहालासिम। जायगाया जोंना बेसे सुन्दरि। रिल्स बानायगासिनो जों दा। गोसोथोबाय आं नोंसोरखौ नाय मेगनबो खेब्बाय। माथो बेगसो जाबाय। आथुरसो नागिरनानै जायोमोन। टाइमखौनो होखादो हरसे। हा भिडिअ लानायाबो बाय बाय लोगोफोर, आंनि भिडिअखौ ओमफ्राय बेखिनियावनो दोनथ'नोसै। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे कभार भिडिअखौ नायनो थाखाय रेडि जानानै थागोन होननानै, एक्साइटेड जानानै थागोन होननानै। मोसानो रोङाब्लाबो माने कभार भिडिअ मोनसे लाबोनो होननानै आं सानबाय आरोना। बेनिखायनो कभार भिडिअ लाबोनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे कभार भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै। थेंक इउ सो माच गाइस, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। लाभ इउ अल।